Hi guys, खुलुमबाय कामसार बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे फिसा टपिक लाना फैदों। स' रायजो राजा नोंथांमोन सानबाय मादैखौ बुंबाय मादै नों टेनसन लानाङा आंनि मबाइलखौनो लाना थां आं लकखौ लिरना होगोन आंनि सिमखौ खेवना लाबाय जाहाथे मबाइलखौ मोजां सालायबानो जाबाय बिसोरनि सिमखौ आंनि मबाइलाव सोनानै हरबाय आरो बिसोरनि मबाइलखौ खेवनाय मबाइलखौ आं मा खालामबाय नट जेबो मारियाखै बिदिनो सेफ जास्ट माने अन खालामनानै हरबाय आरो कभार लागायनानै स' थांनानै मा खालामबाय आंनि मबाइलखौ नायबाय आंनि मबाइलखौबो सालायनो हायासै आरो बिसोरनि मबाइलखौनो फिन चार्ज होना नायबाय जे भाग्य मोजां जाहाथे गसायाबो मोजां लाक होननांगोन आरोना मबाइला आरो फिन चार्ज जाबाय स' मबाइला मोजां जानायखाय एग्जामखौबो होनो हाबाय स' बायसान्स जुदि मबाइल मोनाबालाय मा खालामगोन बे गथ'आ हिन्जावसा गथ'आ गोबां लकसान जागौमोन एग्जाम इउनिट टेस्ट थालांगौमोन स' बेखौनो खावलाय आं रायजो राजाखौ जाहाथे बिदि दुखुनि समाव खाथि खालायानो जा सोरबा गामिनि सेंग्रायानो जा जों मबाइलखौ हेल्प खालामनांगौ नांगौनि टाइमखौ जों गोबां समाव मबाइल लानानै एकदम दामि दामि मबाइल लानानै लामायाव देखायनानै ब्रेन देखायनानै आं गिदिंलाबायो जोंनि मानसिफ्रा नाथाय जाय समाव जोंनि मबाइलखौ मोजां खामानियाव बाहायनायाव हेफाजाब खालामनांगौ बै समाव जों होनो रोङा आरो होनो गोसो जाया स' गोबां दुखुनांथाव बिदि जानाङा जायखिजाया सोरबा जुदि दुखुआव खैफोदाव गोलैदोंबा माबा मोनसे मबाइलसो बिदों नालाय 1 घन्टानि थाखायल' बेबो फुरा सानसेनि थाखाय नङा बेखौनो मोनाखै बेखौनो आं हरबाय ओमफ्राय खामानियाबो जाबाय नालाय आं गोबां गोजोननाय मोनबाय जाहाथे गथ'आ एग्जाम होनो मोनबाय होननानै जाहाथे नोंसोर बिदि दाखालाम जाहाथे नोंसोरबो फैसा थाखाजों नङा मबाइलखौ घन्टासेनि थाखाय 1 घन्टानि थाखाय होबा जेबो जाया नोंनि मबाइला नोंनो मोजांसो मोनगोन नोंनि गोसोआबो आरो नोंनि मबाइलनाबो एसे मोजां सानना ला होमबा हमना ला आंनि मबाइला मोजां खामानियाव बाहायनो मोनबाय होननानै साननांगौसो आंनि साननाया बिदि बेखायनो शेयार खालामबाय रायजोफोर
आरो मालाबा खैफोद समाव बबेबा मेडिकेलाव सोरबा एक्सिडेन्ट जागोन बै समाव जुदि गावनि स्कुटिया जुदि गाज्रि जायो मालायनि स्कुटि खाथि खाला जोबनो नागिरोबा नोंसोरो सोरबा होनो नागिरा हो दुखुनि टाइमाव नोंबो मालाबा मालायनिफ्राय हेफाजाब नांगौ जागोन होमबा नोंबो दुखु मोनगोन बिदि मोनाबा मादैया गोबां गाबहां जादोंमोन आं बुंबाय टेनसन लानाङा मादै आंनि मबाइलखौनो लांफा नोंसोरो खालि मोजां सालायबानो जाबाय खालि एग्जामखौल' होना लादो उनाव आं फाहामना होगोन होननानै बुंबाय मानसि गोसोआ बिदि जानांगौ आरोना आं बेल' नङा आं गोबां हेफाजाब खालामो रायजो राजानो जायखौ हायिखौथ' नङा बेखायनो नोंथांमोनाबो रायजोखौ बेखौनो शेयार खालामनो सानबाय आं गोसो रायजोफोर नोंथांमोना बिदि साननाङा जाहाथे दुगा बियो देखायदों गावनो हेफाजाब खालामदों होननानै बे नङा आं मालायखौबो शेयारसो खालामदो जाहाथे नोंथांमोनाबो हेफाजाब खालामदो नांगौबा फोरोंना हो मा फैगोन कुइसन एन्सार माबायदि होनांगौ अनलाइन मबाइलखौनो होनो नागिराबालाय मा लाब जाखो गोबां समाव जोंनि मानसिया मबाइलखौ गाज्रि खामानियावसो बाहायो होमबा बे मोजां खामानियावसो जों मबाइलफोरखौ होनांगौ गथ'फोरखौ 1 घन्टा 2 घन्टा कार्टुन नायनो होयो जों मबाइलफोरखौ हगारना होयो नाथाय बे गथ'आ एग्जाम लिरनो थाखाय अनलाइनाव बिदि प्रब्लेम जादों 0 टाइमाव बिखौनो रावबो होनो नागिरा बेसेबां दुखुनांथाव सानना नाय रायजोफोर आरो लोगोसे आं दिनैनो आं बगिबिल ओनसोलनि मोनसे एसे फोरमायनो नागिरदों जाहाथे दाखालि BLO सारआ फैनानै आंखौ बुंदों जे कामेस्वर बिदि गोदान फर्म फैदों भटार आइडिनि माने नाम एप्लाइ खालामनाय गोदान भटार लिस्ट जाहाथे 18 बोसोरनिफ्राय भटाराव एप्लाइ खालामनांगौ नङा होमबा भटार आइडिनि थाखाय थ' गोदान फर्म फैदों बेखायनो आं बगिबिलनि खाथि खालाफोरखौ जाहाथे आंनि चेनेलनि जानानै खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना गजेन राजबंसि सारनि न'आव थांनानै जाहाथे नोंसोर खबर लादो जाहाथे बिथाङा फर्म फैदों होननानै खबर होदों जाहाथे थाबनो थांनानै एप्लाइ खालामना लादो जाहाथे सोरबा जुदि दङबा भटार आइडि गैया जाहाथे 18 बोसोर जानांगोन 18 बोसोर जाबासो एप्लाइ खालामनो हागोन रायजोफोर मोनसे बेबो खबर होबाय मोजां खबर आरो लोगोसे आंनि शेयार खालामनो गोनाङा बेनो आरो लोगोसे दिनै बेनो सानडे दिनै एसे दखानावबो थांनाय लेट दा लकेल नाजों बोथिसे जानानै दा आं दखानाव थांनो ओंखारदों रायजोफोर बेनो आंनि बुंनांगौआ जुदि बेयाव जुदि आं एसे बे जाथायखौ फोरमायनायनि थाखाय जुदि मिस्टेक जादोंबा निमाहा बिना थाबाय आरो लोगोसे आं जाय भिउवार्सफ्रा आंनि चेनेलखौ नायबाय थायो बिथांफोर रोजा रोजा साबायखर जायफ्रा गोदान फैदों आंनि चेनेलखौ जाहाथे अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो बेनोसै बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय।